आंनि अमुक तावो आं राजानि तलाव थाङै राजा आसक बि के आसक मैया हारो आसक मैया आजाहाय कामाया आसक बाहना फुलु मैया दो आं किब्रामो थाङै आं रा पार्टी खायमिया दो जमा केबले इके कौकेकी आजिबो हायनि राजा दुदु खायसो जमा केबाय किताव राजा बाय आईपीएफपी मिलिटाफोरनो ओका आनो नुया बिटिका मथवा आं सिदनानै होफान थांया आं एकुर माने होफा आं किबा मरो थांया आं मा समस बिदा आं राजा लगे सामख्लाय मयो दसे ए राजा तिनि किने बांवान सुखांगला किने उ हा बेहागे तंगला खामु लंडन आनि अमु तावो आं राजानि तलाव थाङै राजा आसक बि के आसक मैया हारो आसक मैया आजाहाय कामाया आसक बाहना फुलु मैया दो आं किब्रामो थाङै आं रा पार्टी खायमिया दो जमा केबले इके कौकेकी आजिबो हायनि राजा दुदु खायसो जमा केबाय किताव राजा बाय आईपीएफपी मिलिटाफोरनो ओका आनो नुया बिटिका मथवा आं सिदनानै होफान थांया आं एकुर माने होफा आं किबा मरो थांया आं मा समस बिदा आं राजा लगे सामख्लाय मयो दसे ए राजा तिनि किने बांवान सुखांगला किने उ हा बेहागे तंगला खामु लंडन आनि अमु तावो आं राजानि तलाव थाङै राजा आसक बि के आसक मैया हारो आसक मैया आजाहाय कामाया आसक बाहना फुलु मैया दो आं किब्रामो थाङै आं रा पार्टी खायमिया दो जमा केबले इके कौकेकी आजिबो हायनि राजा दुदु खायसो जमा केबाय किताव राजा बाय आईपीएफपी मिलिटाफोरनो ओका आनो नुया बिटिका मथवा आं सिदनानै होफान थांया आं एकुर माने होफा आं किबा मरो थांया आं मा समस बिदा आं राजा लगे सामख्लाय मयो दसे ए राजा तिनि किने बांवान सुखांगला किने उ हा बेहागे तंगला खामु लंडन